खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 फेब्रुआरि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, जोबोरैनो जिंगासिनांगोन। बृष राशि। हास्थायखुमाना थानाय दंब्ला मोनफुंनो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। मिथुन राशि। जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। कर्कट राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। सिंह राशि। नखरनि हाबा मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन, गोदोसोना थानाय खामानिफ्रा जोबस्रांगोन। कन्या राशि। गुबुननि सिगाङाव लाजि फोनांजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाय खामानिया फेलें जागोन, दुखु दाहानि सान जागोन। वृश्चिक राशि। फिसायनि जाफुंसारनायावनो बिसिनि सुखु फैगोन, रंजा खुसिनि सान जागोन। धनु राशि। माबा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ, गोजौ मान मोननो हागोन। मकर राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना सोलिनांगोन, देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ। कुम्भ राशि। सुथुरजों सोफै सोफै खालामजानो हागौ, जेरावखि थाङा गोसोआ असान्थि जागोन। मीन राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव गुबुननि थुलुंगानाय मोनगोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 600015976629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।